खुलुमबाय रसिता समफ्रामारि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। स' आं दिनै फार्स्टनिफ्रायनो गेट रेडि बोरै जायो बिनि बादै आङो दिनै भिडिअ बानायगोन स्टेप लाइक बेसेबां दामनि फाउन्डेसन फुनो, मेकआप फुननायनि आगोल मा मा प्रडाक्टफोरखौ फुननो गोनां जायो, मा मा मेकआपफोरखौ फुननो गोनां, मा मा बुस्थुफोरखौ फुननो गोनां जायो बेफोरनि बादै आं कमप्लिटलि दिनै भिडिअ बानायगोन। स' आं अलरेडि रेडि जाखांबाय, ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो देखायफिनगोन आरो स्टेपनो आं मारै देलायदों, मा मा फुनदों, बेसेबां दामनि, बेसेबां ब्रेन्डनि, मा ब्रेन्डनि फाउन्डेसनफोरखौ फुनदों, बेसेबां लायो बेफोरखौ आं गासैखौबो नोंथांमोननो फारियै खोन्थागोन। गोबाङानो आंखौ सोंदोंमोन मा प्रडाक्ट फुनो, मा फाउन्डेसनखौ फुनो, बेफोरखौ आंनावहाय गोबाङानो कुइसन खालामहरबाय थादोंमोन। स' ओंखायनो आङो दिनैहाय फार्स्ट टाइम गेट रेडिनि भिडिअ लाबोनाय जाबाय आरो थुदो होमब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय फारियै नायलांदो, फार्स्टनिफ्राय हगारनोसै। डक्टर रसितनि सिराम मेकआप फुननायनि आगोल आंनि दाग फिसा फिसा दं, बिराद पिम्पल जायोमोन नालाय आगोलाव। स' सिराम क्रिम बायदिसिनाखौ फुननानै दानो फुननाङा आरो ना। आं दासो सिराम एप्लाइ खालामदों नालाय, दसेखिनि थाथ'नायनि उनावसो आङो क्रिमखौ फुनगोन। ओमफ्राय बेखिनि टाइमाव आङो मा खालामनानै लानो हागोन, आङो खानायखौ बानायनानै लानो हागोन। मोनसे डनेट नांगौ, ओमफ्राय मोननै बिदि फिसा फिसानि मोननै बिदि रबार नांगौ, ओमफ्राय हेयार नेट नांगौ, बेखौ 0. बेसेबांबा क्वालिटि होनो, एकदम जिर'थार आरो लायो स्रां स्रां नुस्रांनाय। ओमफ्राय बिनि उनावहाय बिराद बुरजा बिदि पिन नांगौ खानायाव थुग्रा। ओमफ्राय खानायखौ मारै बानायो, आं दिनैसो फार्स्ट टाइम बिदि भिडिअखौ बानायदों। आगोलाव आं बानायफेराखैमोन आरोना बिदि फार्स्टनिफ्राय लास्टसिम गेट रेडि जानायनि भिडिअखौ। मोनसे रबारजों खानायखौ बिदि खानानै लाग्रोबाय, बिनि उनावहाय आङो डनेटखौ होगोन। डनेटखौ बेयाव होनानै बिथिं खानायखौ सोरगिदिं बिदि खोबजोबनानै डनेटआव बिदि खोबजोबनानै दा बे मोनसे रबारजों खानायखौ बिदि आरो खाबावगोन आरो डनेटजोंनो। नै नुदोंना नुवाखैथाय, आंना केमेरामेन गैयाना, सुजाया न'आव दंहैयो, आं हारसिं दा मानि। ओमफ्राय नै बिदि जाबाय, बिदि जानानै खानायखौ बिदि लाबोफिनबाय आरो बे एक्सट्रा थानाय खानायखौ, आंनि खानाया गोलाव नालाय ओंखायनो बे एक्सट्रा थानाय खिनि खानायखौ बिदि मोननै बाहागो खालामनानै बेखौ ओरै फिदिंनोसै। नै मोननै बाहागो खालामनानै ओरैनिखौ ओरै लांनानै ओमफ्राय नैबे पिनजों थुनोसै। बुरजा पिन नांगौ आं खानाया माबाजोबो ना, खानाया गावस्राजोबो, बिरजोबो, ओंखायनो आंनिया क्लिपआ एसे बुरजा नांगौ आरो। ओमफ्राय बांद्राय थुबाबो आरो सिकिउरिटि चेक जानायाव बेयाव मेसिनाव गाबजोबो बे क्लिपफ्रा, आरो मेसिनाव गाबबाथाय मानसिखौ आरो चेक खालामो बिसोरो। ओमफ्राय नैबे 0 क्वालिटिनि डनेटखौ आङो, 0 क्वालिटिनि नेटखौ आङो मोननै बाहागो खालामनानै बिदि खालामनानै खानायखौ ओरै थाजोबनोसै आरो गबोनाय खिनिखौबो। उप्स, स' दा खानायखौ फुरा खोबजोबनो हाबाय आरो ना माबाया हेयार नेटआ। ओमफ्राय आरो गबैनि आरो बे पिनफोरखौ बिदिफोरखौ थुनानै फोजोबबावनोसै। स' नै जाजोब्बाय बिदि स्लिमनो। खर' लोबनोसैबाल' होयो आं बेखौ, दिनै खर' लोबगोनबा आं दिनैल' होगोन आरो। ओमफ्राय खर' लोबाबा होआ, मानो होनबा बेफोरखौ लगायबा आरो खर'खौ लोबफिननो गोनां जायोना। कटनखौ सुना लाबोनानै फालियाव बिदि फालि मोजाङाव बिदि सेबो आं, दै जायैनि। दायो मयस्चाराइजार लगायगोन मोखाङाव। दायो आं फुनगोन सानस्क्रिन। मयस्चाराइजार फुननायनि उनाव दसे थानानै ड्रेसफोरखौ गानखांना लानानै आङो फुनगोन सानस्क्रिन।
फाउन्डेसना जाहैबाय बियो इस्टि लाउडार बियो इन्डियायावहाय बहुत दाम 4000नि बारा लायो 4,500 लायो खिन्थु बहुत खम आरोना 30 ग्रामल' ओमफ्राय 30 ग्रामल' बे इस्टि लाउडारा बहुत दाम लायो इस्टि लाउडारनि थायो बिदि थायो स्किन कालार 4W1 बे आंनि स्किन टननि ओमफ्राय बियो इन्डियायाव बहुत दाम बेयावबो दामानो ओमफ्राय नाथाय बेयाव जोंहा स्टाफ डिसकाउन्ट मोनो 30% बिनि जाहोनावसो एसे खमनि मोननाय जायो आरो जोब्बायानो फाउन्डेसना मानो होनबा बेयाव डिउटि फ्रियावबो आंनि स्किन टननिया एकदम गैया जानानै दं आरो ओंखायनो बेखौनो आं एसे फुनगासिनो दैलि ओमफ्राय नैबे पार्ट्सखौ आं फुना मानो होनबा बेयाव केप थाखायो नालाय आं बेखार जागोन होननानैनो फुनखाया आरो ओमफ्राय फाउन्डेसनखौ आं बिदि एसे क्वान्टिटियाव लानानै पुरा फेसआवहाय बिदि दट होग्रोनानै एप्लाइ खालामनानै लाग्रोयो नोंथांमोनाबो ओरै फुनो आं मिथिया मेकआप आर्टिस्टफोरासो मिथिगोन बिदिफोरखौ ओमफ्राय आंथ' मेकआप आर्टिस्टबो नङा आं पार्लार कर्स लानाय बिउटिशियान कर्स लानायबो नङा आं बेयाव फैनानैसो जि रोंदों स' बेयाव फैनानैसो रोंजोबदों आरोना बे फाउन्डेसनखौबो ग्रुमिं अफिसारफोरासो आंखौ एडभाइस खालामदों बेखौ फुन नोंनि स्किननि थाखाय होननानै ओंखायनोसो आं सिगाङाव मेबलिनखौ इउज खालामोमोन काटार इन्डियानिफ्राय लाबोनानै जि टाइमाव आं मेबलिन फाउन्डेसनखौ फुनो बे टाइमाव आंनि स्किनाव ओरैबायदि पिम्पल ओंखारोमोन मानो होनबा मोनफ्रोमबो प्रडाक्टआ मोनफ्रोमबो कान्ट्रियाव सुट जाया मेबलिना इन्डियानि स्किनावसो सुट जायो इन्डियानि वेदारावसो सुट जायो मेबलिना ओमफ्राय मेबलिना इयाव काटाराव सुट जाफैयाखैमोन आंनि थाखाय ओंखायनो बेवहाय आङो काटारनि वेदार बायदि बे इस्टि लाउडारखौ लाफिनदों ओमफ्राय आं बिदि फुरा मोखाङाव बिदि टाइप खालामजोबना दोननानै दा आङो बे सुनानै लानाय एसे रानफुदा सेबना लानायखौ आङो बिदि मोखाङाव टाइप खालामबाय आरो फुब्रा नाङा ओरै फुब्रा नाङा बेखौ बिदि टाइप खालामजोबनांगौ मोखां गंसे थाबनो आं दानिया दसेनो हासै दिनै आं भिडिअ बानायनायखायसो लासै बानायदों नङाबा आं दसेनो हासै आरो मेकआपफोरखौ खालामनो मेकआप रिमुभ खालामनायाव जेसेबां टाइम लायो बेनिफ्रायबो खमसिन टाइम लायो आंखौ मेकआप खालामनायाव दायो एक्सपार्ट जाबायानो होनजासै आरो बे फाउन्डेसना डाबल वेर बेखौ लाबोला बेखौ फुनबोला बे फाउन्डेसनखौ इउज खालामबा कन्सिलार फुननांलाया बियो सब दागफोरखौ खोबजोबनो हायो बेखिनि गोजौआव फुनाखसै आं बेखिनि गोजौआव थफिया थाखागोन नालाय ओंखायनो आंनियाव बेयाव मोनथाम सबाय बिमा दंमोन मोनसे मोननै मोनथाम बे सबाय बिमाखौ आं एरख'दोंमोन बियो एसे दाग जानानै थाबाय गुफुरनो ओमफ्राय बेखौ काभार खालामनो थाखाय आङो एसे कन्सिलारखौ होगोन आरो फारसेथिं होबा फारसेथिंबो होनांगोन नङाबा स्किन कालार मिलायनाय नङा ओंखायनो फारनैजोंबो होनो गोनां जाबाय आइ शेड' बेखौथ' होखानांखागौ आइ शेड'फोरखौबो आं आखाइफोरजोंनो फुनजोबो दसेनो जानाय मोनो आखाइफोरजों फुनबासो आङो फार्स्टआव आं फुनग्रोयो ब्राउन कालारखौहाय आइ शेड'खौ आखाइजों ब्राउन कालारखौहाय ओमफ्राय आरो होदेरनांगौ आरो फार्स्टआव आङो ब्राउन कालारनि आइब्र' बेजोंहाय आंनि आइब्र'खौ बानायनानै लागोन मेकआप फुननायनि उनाव आइब्र'फोरखौ बानायदेराबा मोजां नङा ओंखायनो आइब्र'आ जुदि गोसोमखाबाबो फाउन्डेसन होबा फाउन्डेसनजों खोबथे जानानै मानानै आइब्र'खौ बांद्राय कालार नङा ओंखायनो आंनि आइब्र'आबो समान नङा आं हारसिंसो बानायो नालाय पार्लारावबो थांखाया मालाबाबो हारसिंसो बानायो ओंखायनो फारसे बेलेग आरो बेखौ आं आइब्र'नि ब्रासजोंहाय खानगोन माने बेखौ आं मेस खालामगोन आरो आइब्र'खौ बांद्राय गोसोम होबाय थाला डार्क कालार मोनसे एकदम रेड कालार मोनसे एकदम डार्कथार एकदम गोसोम बायदि थायो मोनथामखौ आं दिनै फुनगोन बे रेड कालारखौ फुनो बे कालारा आंनि स्किनजों मिलायो आरो एशियान ब्रान्डनि ब्लाश आं कम्पेक्ट पाउडार आरो हाइलाइट जेबो खालामा आं सिम्पलसो खालामो आंनिया मोनथामल' बुस्थु फाउन्डेसन आइ शेड' ओमफ्राय आरो ब्लासेस बेल'सो स' ब्लासेसखौ आङो ब्रासजोंहाय बिदि खालामनानै ओरै फुब्राया आङो बेखौ आं जास्ट इदि थाब खालामो आरो आइलाइनारा अपसनेल आंनि मेगनखौ मानसिफ्रा उन्दुनो ओंखारनाय बायदि नुयो होनो आइलाइनार फुनाबा ओंखायनो आं आइलाइनारखौ एसे गोबायै फुननानै होयो आरो बेखौ एटार होननानै बुङो
बेक्टारखौहाय आङो बिदिफोरावहाय गोदोनाफोराव फुननानै लायो गोथाव मोदोमनायनि बेगखौ जोंना लांफाखानांगौ कम्पालसारिखा बेयाव जोंनि स्टाफ नाम्बार थायो बयनाबो एखे एखे बेग नालाय अरिजिनेल लिडारनि बियो बोसोरसे बारा जाबाय दासिमबो जेबो जायाखै बे अरिजिनेल लिडार जुथाफोराबो अरिजिनेल लिडार जोब ओमफ्राय बियो बेग ओमफ्राय पासवर्ड होजायो ओमफ्राय आं दासिमबो होआखै आं फैसाखौनो लांखाया नालाय ओमफ्राय बेयाव थायो जोंनि देलायग्रा ओमफ्राय एकदम कफि साहफोर थायो आरो इमारजेन्सियाव ओंखाम उखैबा दसे ब्रेक लानानै लोंनो हायो जानो हायो 9 घन्टानि डिउटि जायो ओमफ्राय ओंखाम उखैबा बेफोरखौ जानो हायो बिस्किट लाफायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं बेयाव माबा मिक्सार बायदिसिना लाफायो जानो थाखाय ओमफ्राय फाउटेन बायदिसिना बेफोरखौबो लाफाजोबखानांगौ ओमफ्राय आयना लिपस्टिक बेफोरनोसै आरो ओमफ्राय बे सिङाव खुलिबा माखासे आं मेडिसिनफोरखौबो लाफायो इमारजेन्सिनि थाखाय उदै सानाय आरो लोमजानाय बेफोरनि पेरासिटामल बेफोरबायदि मुलिखौहाय आङो हरखाबै उदै साबा जानो थाखायहाय आं लाफायो ओमफ्राय बेनि उनावहाय सुइं किट लायो खुन्दुं आरो बिजि खुन्दुं मानो होनबा माब्लाबा गस्लानि बुटामा जनानै होयो हरखाबनो ओंखायनो बिजि खुन्दुंबो लाफायो ओमफ्राय दानिया दोङो जुथाया एकदम अरिजिनेल लिडारखा बेफोर सब ओरैबायदि गोरा टाइट जायो गाननो हाया आथिंफोरा सायो एसे एनै गोदानाव ओमफ्राय दा जेबो नंला आरो ओमफ्राय एकदम अरिजिनेल लिडार बेफोरो जोब्बायानो आंनियाव लास्ट दङ गोबाङानो सोङो मानो इउनिफर्मजों भिडिअ बानाया जोंनि कम्पानिनिफ्राय अलाउड गैया थेवबो आङो दिनैहाय एकदम ससेखिनिखौ देखायबाय आरो आं मटि जाबाय ओंखायनो ब्लेजारफ्रा थोनो नागिरला आंनिया थेंक इउ एभ्रिवान लाभ इउ बाय बेनि उनाव लास्ट दंबावो अस्मा ब्रेन्डनि पारफिउम बेखौ आङो लास्ट